Hello everyone, हाय फैफिनलायबाय फिन खेबसे चेनेलावहाय बोथोरा अखा हानानै एसे ओरैबायदि बरिया साफा जाबोदों आरोना थ' अखाया हालांबाय एसे बारबो बारबाय बिराद बरिया साफा जाखाबाय आरो थ' नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ थ' सावरायलांदिनि आङो बारा गोलाव खालामनो सानाखै जोङो बे साननैसोआवहाय सावरायबाय थाखादोंमोन जोंहा नैबे पलिटिक्स बा राजखान्थि थ' दिनैबो सावरायबावगोन आरोबाव फिन खेबसे पलिटिक्सनि सायावनो थ' इलेक्सनाथ' आरो फैगासिनो गेजेराव सानसेल'थारसै जोङो बयबो होनो मोनसिगोन आरो जोङो नेनानै थानि नङा होमबा थ' बयबो होदो आरो बयहाबो साननो हानाय गोहो दंखायो जोंनो रायजो राजानि थाखाय जाय मोजां मावगोन ना थ' बयबो निस्सय साननानै भटफोरखौहाय होज्लायसिगोन थ' जोङो बयबो साननो हाखायो दा आं बेखायनो बारा बुंबाय थायानो सानाखै आरो आङो बुंनोबो सानाखै नैबे UPPL नैबे BPF नैबे BJP सोरनोबा भट होनांगौ होननानै आङो बुंनोबो सानाखै आरो दिनैसिमावहाय आङो रावनियावबो बेबायदि आथोनाबो बियाखै आरो 100 थाखाबो बिनो थाङाखै थ' बेबायदि माने नाङाबो आरोना थ' आङो बिनोबो थांखायाखै बर्थमान बिनो थांबा मोनो खिन्थु बिनोबो गोसो गैया आरोना रावनावबो गोबांफोरा माने बेबायदि फैसा सैसा रानदों जानांगौ निस्सय नङा होनबा देरहाहोनो थाखाय दा जि राना मानो रानबाय था थ' भटखौथ' आरो होखानांगोन बयहाबो मोन्थाय दङ दा जोङो नेनानै थानि भटआथ' गेजेरावनो सानसेल'खासै आरो जोङो भटखौ होलायदिनि आरोना दा जोङो बेल' पलिटिक्सआ ओरैबायदि डेन्जारेस बुस्थु ना जोंनि गेजेराव मा खालामनो हायो मा खालामनो हायाना पलिटिक्सआ जोंनि गेजेराव दावहाबो लाबोयो आरो मालाबा बुलायनाय सुलायनाय बायदिसिना दावराव दावसि गोबांथार भिडिअसफोर नुबाय दावराव दावसि एबारावबो जायाखै नङा फ्राय एसे एनैबाबो जोङो जालांनायखौ नुबाय आरो बोसोरे नुनो मोनो ना थ' पार्टिखौ लानानैहाय दिनै जोंनि गेजेरावनो बिदा फंबायनि गेजेरावनो नङा होमबा न'खरसेयावनो बेबायदि नायलायनो हायि अबस्था जोंनियाव फैयो पलिटिक्सआ ओरैबायदि राजखान्थिया माने इलेक्सननि समाव मानो बेबायदि जायोना थ' जोंनि गेजेराव गोबांथार गावस्रानायफोर लाबोयो आरो नोङो धोरोमनि बेलायावनो नाय जेरावखि जाया नाय थ' बेवहाय गासैबो बेबायदि गावस्रानायफोरा जोंनि गेजेरावहाय फैयोना पलिटिक्सआ ओरैबायदि बुस्थु थ' मा बुंबावनो दा सोरबाया दिनैहाय बेबायदि एसे एनै फैसानि थाखायनो सोरबाया दिनै एसे बेदर बायदिसिना माबा माबिनि थाखायनो ना थ' बेवहायबो एफा एनैबाबो थरख' बिथरख'फोराबो सोलिनो हागौ थ' बेखायनो जोङो गोबां साबधान आरो जोङो गोबांथार गादब जाबोबाय गोदोनिफ्रायनो ना बेसेबां बोसोर आरो थगायजाबावनो जोङो बेसेबां थगायजाबावनो जोंनियाव मा पलिटिक्स सोलिगासिनो दङ मा गेम सोलिगासिनो दङ दिनै जोङो मोनथियै गैया थ' बयबो जोङो दिनै नुबोगासिनो आरो जोङो मोनथिबोगासिनो जोंनियाव मा सोलिगासिनो दङ ना थ' फै जोंबो भटखौ होदिनि जोङो बयहाबो साननो हानाय जोंहा गोहो दंखायो जोङो सिन्था खालामनि साननि सोरनो होयोब्ला मोजां जागोन जोङो बेखौनो होनानै जोङो देरहाहोनि नङा होमबा आङो बुंनो सानाखै सोरबा UPPLनो होनांगौ सोरबा BJPनो होनांगौ सोरबा बायदिसिना एटसेट्रा ना थ' आङो बेखौहाय बुंनो सानाखै खालि जोङो सांग्रां आरो जोङो थगायजानो नाङा 100 थाखानि थाखाय जोङो थगायजानो नाङा 200 थाखानि थाखाय जोङो बेबायदि 200 थाखाजों जोङो बायजानो नाङा जोङो जायनो जोंहा होनांगौ थ' जोङो बेनो होनांगोन आरो जोंनि नैबे आसि बिमानि भटआ बहुद मुल्य गोनां आरो जोङो थगायजानो नांलिया बहुद मुल्य गोनां लाख थाखा होनो थांबाबो मोना सहसाव बुङोब्ला ना थ' जोङो बायजानो नाङा आरो बायजायोब्लाथाय जाथिया गैला आरो दिनैहाय जोङो फैसा मोन्दों होननानै गोबाङानो गोजावदों दिनै जोङो बायजाजोबनाय बायदि जादों ना फैसानि उन फैसा आरो जोंनो पावार नांगौ खालि बिनिफ्राय उनथिंजाय आरो मा जालाङो मा जालाङा बियो जेबो गैला दिनै गोबाङानो बेबायदि टारगेट लानानै फैयो राजखान्थि बा पलिटिक्सआव गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो खायफाया दिनै खायफाया गावनि लुबैनायखौ सन्थुस्थ' खालामनो थाखाय आरो दिनै गोबां खमानो रायजोनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोयो थ' जोङो बेखौ दिनै मिथिनो मोनखायो ना दिनै मोननायासो मोनो आरो मोनैफ्रा मोना थ' बेखायनो जोंबो
भटआवहाय जोंबो होनांगोन ना होनांगौ जायगायावसो जोंबो होनांगोन आरो दा जियानो हक गोलाव खालामा जोङो खालि थगायजानो नाङा दिनैनि दिनाव बेदर दरसेजों बुरखायजानो नाङा आरो बेबायदिनो जौ लोंनायजों बेदर जानायजों जोङो दिनै माब्लाबाबो बुरखायजानो नाङा जोंनि भटआबो बहुद भेलु दङ बेखायनो जोंबो सानै हयै होगोन आरो 100-200 थाखाजों जोङो माब्लाबाबो बुरखायजानो नाङा गोलाव खालामनो सानाखै इन्टारेस्टिं आङो दिनैहाय आपडेट लानानै फैबाय जोङो नेनानै थानि आरो जोङो भटखौ होदिनि आरोना जोंहा बयहाबो मोन्थाय दं आरो जोंहा बयहाबो अधिकार दं गोलाव खालामला रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों गोरोन्थिफोर बाथ्रा बुंदोंब्ला अन्नानै नोंथांमोना निमाहा होयोब्लानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय